सारमोननि खुलुमनाय जासिबाय जोङो इतिमध्ये प्रथम स्पिकारनि जरियते जोंनि 40 जन MCLAफोरनि जिथुनाखि भट टेकिं समायखिरा लानाय बे हाबाफारिया जाफुंनानै थांबाय मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय दिनैनि दिनाव बेक्तिगत उसुबिदानि थाखाय साथाम मानिजाथाव MCLA बिथांमोना शपथ ग्रहण लानो हायाखिसै बिथांमोननि शपथ ग्रहणा बा समायखिरा लानाया उनाव जागोन दा बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय दिनैहाय जेबो माबा गैया आइडिया गैया सावरायनाय आइडिया गैया दा दसे उनावनो जोङो माने मा होनो पार्मानेन्ट स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरो डिपुटि स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरोखि दसे हाउसआव आरो बिनि उनाव हाबाफारि मथे जोंहा जायफोर दिनै बे पृथिबियाव गैला जायफोर जोंखौ नागारनानै इसोरनि खाथियाव थांबाय बिथांमोननि मुङै श्रद्धान्जलि जासिनाय हाबाफारि थागोन बेखिनि सार EM बिबान राननाया माब्लासिम आबुं जागोन बे थाबैनो जागोन नोंथांमोना एकदम थाबैनो बिनि खबरखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों प्रथम रिपर्टारफ्रानो मोनग्रोगोन दे रिपर्टारफोरनि गेजेरजोंनो जोंनि जिथुनाखि एगजिकिउटिभ काउन्सिल फोसावनाय बे फोसावनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो रायजो राजानो मोनथिहोनाय जागोन गोजोन्थों दा बेखौ दा हाउसआ सेलेक्सन खालामगोन आनोनिमास मोनसे सेलेक्सन प्रसेस दङ नियम मथे सेलेक्सन जागोन आरो बेखौ जोङो बयबो समर्थन होब्लानो स्पिकारा जागोन आरो BJPनि सानै बिजाथिनो EM होगोननि बाथ्रा बानसावबाय थादों ना बेफोरो जेबो बाथ्रा गैया बेफोरखौ दासिम जोंनि लेभेलाव बा गभर्नमेन्ट लेभेलाव सावरायनाय जायाखै बे उननि खोथाखौ उनाव रायलायबाय थागोन दा बेफोरखौ जों रायलायथ'वा बेफोरखौ जोङो उनावहाय समजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गासैबो खोथाफोरखौ खोन्थानाय जागोन गासैबो खामानिफोरखौ खुला खुलि मावनाय जागोन आरो नोंथांमोननि गेजेरजोंनो गासैबो हाबाफारिफोरखौ बयनोबो खोन्थानाय जागोन आरोखि जाबायना थेंक इउ ठीक আছে